दिनै जोङो सानसेनि हाबाफारिजों दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाल गुवाहाटी आरो बिटिआर सरकारनि मददनि गेजेरजों बेसेन नाङै फ्रि माने हेल्थ चेकआप आरो लोगोसे पाब्लिक एवारनेस जोङो प्रग्राम बेयाव लाखिदों क'क्राझार गभर्नमेन्ट कलेजाव आरो बे सानसेनि हाबाफारि फुंबिलियाव जों दा योगा सेसन खालामगासिनो दङ जोंनि क'क्राझाराव थानाय गोबां इउनिभार्सिटि आरो कलेज बिथांमोननि स्टुडेन्टसफ्रा बेयाव बाहागो लादों लोगोसे गोबां एबसुनि मावथि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों आरो गभ आयुर्वेदिक कलेजनिफ्राय प्राय 50 जन स्पेशलिस्ट माने सिनियर मोस्ट डाक्टर आरो लोगोसे पिजि डक्टर आरो माने स्टुडेन्टस जायफोर आन्डार ग्रेजुएट बिथांमोना मेडिकेलनि माने कर्स लाबाय थादों बिथांमोना दिनै बाहागो लाफैदों आरो बिनि गेजेरजों जोङो बड'लेण्ड ओनसोलाव नुजानाय बा बायदिसिना बेमाराव जिखिनि भुगिनांनाय जोंनि माने इन्डो भुटान बर्डार बा रिमोट एरिया गोग्लैसोनाय ओनसोलाव जायफोरा मोजां ट्रिटमेन्ट मोनाखै जायफोरा मोजां फाहामथाय मोनाखै आरो जायफोरनो माने निड दङ जायफोरनो गोनांथि दङ बिथांमोनखौ बेसेन नाङाजासेनो बेयाव लाबोनानै प्राय 3000निबो बारा बेयाव पेसेन्टफोरखौ लाबोनाय जागोन बिभिन्न माने बायदिसिना गुबुन गुबुन बैसोनि आरो बिथांमोनखौ हिमोग्ल'बिन सुगार टेस्ट आरो बिपि टेस्ट खालामनानै बिथांमोनखौ सिनियर मोस्ट स्पेशलिस्ट डाक्टारफ्रा गायनोकलजिनि आलादा सार्जारिनि आलादा गथ'फोरनि आलादा आइ स्पेशलिस्ट इएनटि स्पेशलिस्ट बेयाव आलादा आलादा प्राय माने 20टासो डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना बेखौ नायगोन नायनानै बिथांमोननो आयुर्वेदिक मेडिसिन लोगोसे गोनां जायोब्ला एल'पेथिक मेडिसिन 80+20 बेबायदि मोनसे कम्बिनेसनाव मेडिसिन हरनायनि थाखाय बेसेन नाङाजासे फ्रि अफ कस्ट जों अलरेडि रेडि खालामबाय आरो जगा लानायनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय जे लाइमोनफोरनि गेजेराव जेरैबायदि ड्राग्स जौ आरो भांनि जे मोनसे दायो थासारि सोमजिदों आरो लाइमोनफोरनि जिउखौ धंस' खालामनो नागिरनाय मोनसे थासारि दा सोलिबाय थादों बिथांमोननि देहाखौ गोग्गो गोथार गोजोन बोरै लाखिनो हायो आरो देहानि फारसे बोरै सांग्रांथि फैनो हायो आरो जग खालामनायनि गेजेरजों गावखौ बोरै बेराम गैयाजासिनो निरोगि खालामनानै जों लाखिनो हायो बेबायदि मोनसे इनिशिएटिभ जोंनि यां स्टेजनि गेजेराव जगाखौ जगनि गेजेरजों बा जगानि गेजेरजों बा आसननि गेजेरजों जों बोरै लाखिनो हायो बेखौ जोङो दिनै बेयाव ट्रेनिं होदों थारैनो बेयाव प्राय 500निबो बारा जायफ्रा ट्रेनिं लाफैदों बिथांमोना उननि समावबो कन्टिनिउ खालामगोन जोङो मिजिंथियो आरो दिनैनि जे केम्प बे केम्पनि गेजेरजों मोनसे गोनांथार सोलायनाय फैगोन जायफोरा सिरियास पेसेन्ट बिथांमोनखौ गुवाहाटीनि गभ आयुर्वेदिक मेडिकेल कलेजाव लांनाय जागोन आरो बिनि उनाव बिथांमोनखौ ट्रिटमेन्ट खालामनाय जागोन फैबाय थानाय 30 तारिखआव उदालगुरि कलेजाव तामुलपुर आरो उदालगुरिनि थाखायबो सेम 3000नि बारा पेसेन्टखौ लानानै बेयाव माने हेल्थ एग्जामिनेशन पाब्लिक एवारनेस मिटिं आरो जगा सेसन खालामनाय जागोन दा बेखायनो बे मोनसे गिदिर इनिशिएटिभनि जोङो हेल्थ केम्प खालामदों बिभिन्न कर्नाराव साथाम डक्टर लानानै नाथाय खेबसेनो 50 जन डक्टर दिनै गासै गुवाहाटीनि गभर्नमेन्ट आयुर्वेदिक माने हस्पिटालनि बा कलेजनि गथै कलेजानो बेयाव माने शिफ्टिं जानानै फैनाय बायदि जादों दा बेखायनो आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों बिथांमोना मोनसे मेजर इनिशिएटिभ लादों आरो जों बिथांमोननि मदद बिनायखाय जेसेबां नांगौ जोङो मदद होनानै सापर्ट होनानै रायजो राजानि हिउमेनिटेरियान आरो ससियेल सार्भिस आरो सुबुंनि गोनांथि बायदियै देहानि गोग्गो देहा लाखिनायनि जे मोनसे बिथिं बेखौ नोजोर बोनानै जों बे केम्पखौ खालामदों आरो उननि समावबो जों माइक्र' लेभेलाव हेल्थ केम्पखौ जों खालामलांबाय थागोन गोजोन्थों खालामनांगौ खारन आंबो फुङाव लास्ट 1 इयारनिफ्राय जिहेतु आंनि देहायावबो गोबां माखासे जेंना थासारि नुजादोंमोन अनलाइन आङो जगा सेसनाव एटेन्ड खालामदों आरो आङो दा कन्टिनिउ माने सुर्य नमस्कार जोंखौ सान सेलिब्रेसन होनना बुङो आरो जिखुनु बेसिक माने जगा आरो प्राणायाम दङ बेखिनिखौ आङो खालामबाय थायो आरो जेसेबां सम मोनो बेस्थ'तानि गेजेरावबाबो आं खालामनो नाजायो दा बेखायनो आं खावलायगोन मिरुनिफ्राय जिल्लानिफ्राय आनसलिक आरो इउनिटसिम जों जुदि जगाजों जुदि कानेक्ट जानानै थायोब्ला फुङाव जोङो 1 घन्टा जुदि जों जगा सेसन खालायोब्ला जोंनि देहाया गोग्गो थागोन आरो देहा गोग्गो थायोब्लासो समाज आरो हारिनि देशनि मोजां हाबा मावनो हागोन जोङो माने मेलेमाव जेबो स्ट्रेस आरो टेनसन गैयाबासिनो जों हाबा मावनो हागोन दा बेखायनो
एबसुनि गासैबो मावथि बिबानगिरिफ्रा जगानि फारसे गावखौनो माने एंगेज खालामनांगौ आरो कलेज इउनिभार्सिटिनि फरायसा फरायसुलि बिथांमोनाबो गावखौनो जगाजों माने कानेक्ट खालामनानै जिहेथु इन्डियायाव आयुष्मान भारत माने आयुर्वेदिकनि मोनसे दा थासारि फैदों आरो जगाया दिनै इन्टारनेसनेल मोनसे माने बयजोंबो एक्सेप्ट जानाय इन्टारनेसनेल जगा डे जिहेथु जों 21 माने जुनखौ खुङो आरो बेबायदिनो दिनै आमेरिका माने इउरपनि जिखिनि कान्ट्रिफोर दङ बा जेफोर एडभान्स माने नेसनफोर दङ डेभेलप नेसनफोर दङ बिथांमोनाबो दिनै गावखौनो माने प्रिभेन्टिभ मेजार बा माने गोग्गो देहा लाखिनो थाखाय दिनै जगाखौ बयबो माने बजबनानै लादों आरो जगानि गेजेरजों दिनै जायफोर एडभान्स मेडिकेल आरो मेडिकेल साइन्सआव जायफोर एडभान्स बैफोर नेसनफ्राबो जगानि गेजेरजों प्रिभेन्टिभ जायखौनो माने डिजिसनि माने थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो आं खावलायो जे भारत हादराव आरो जोंनि बड'लेण्डआव बा आसामाव बर' माहारिनि गासैबो लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो गासैबो बैसोनि सुबुंफोरा जगाखौ जुदि मोजाङै सोलोंनानै लायोब्ला बा सानफ्रोमबो जुदि रेगुलार मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबाबाबो जुदि खालामनायनि जुदि प्रेक्टिस खालायोबा जों गोग्गो देहा मोननो हागोन आं बेखौनो दिनैनि बे फुंबिलिनि समाव बयखौबो खर' गंग्लायै आरो गोसो गोथारै आं खावलायबाय गोजोन्थों। क'क्राझार आरो चिरां जिल्लानि रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। एबसुनि हेफाजाब होनायजों फैगौ 23 आगस्ट 2023 इंआव क'क्राझार सरकारि फरायसालिमायाव फुंबिलिनि 6 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 4 रिंगासिम सा सानजा भारतनि गोजामसिन गभ आयुर्वेदिक कलेज एन्ड हस्पिटाला देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेल खुंफुंनाय जागोन। बे देहा मेडिकेल चेकआपजों लोगोसे सांग्रांथि मेलाव गासै सा 26 गुबुन गुबुन बिफाननि रोंगौथि गोनां स्पेसियलिस्ट डक्टरफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लागोन। बेनिखायनो गोसो गुदुं रायजो राजा बिथांमोना बै सानखालि थिखानाय जायगा आरो समाव नुजाथिफैना गावनि सावस्रिखौ बेसेन नाङालासिनो नायफैनो हागोन।